दिनै मुलुगनां आबहावा सान बे सानजों लोब्बा लाखिनानै दिनै सनितपुर जिल्लानि Ex-NDFB वेलफेयार एसोसिएशन आरो थांखि NGO बे मोननै गौथुमजों लोगोसेनो सारिदुवार हालामनि आसाम कटन मिल LP स्कुलाव बिफां फुलि गायनाय हाबाफारि लानाय जायो। लोगोसे बिथांमोना बुंबावोदि बे हाबाफारिया जोंनि जिउजों सोमोन्दो दं। बिनिखायनो बयबो 5 जुनाव बयबो बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ लायो। लोगोसे आबहावाखौ जों रैखाथि होनो हायोब्लासो जों थांनानै थानो हागोन होननानै फोरमायो। आरो बड'लेण्ड बुब्लिखौ जोंनि बे दंफां गायनाय हाबाफारियाव फैनायनि थाखाय धन्यबाद। दिनै 5 जुन 2022 बे सानखौ लोब्बा लाखिनानै दिनै बुहुमनां आबहावा सान बे सानखौ जोङो दंफां गायनाय आरो दंफां राननाय बे हिसाबै जोङो सनितपुर जिल्ला Ex-NDFB वेलफेयार एसोसिएशन आरो बेजों लोगोसे जोङो थांखि NGO बेनि बानजायनायाव जों दिनैनि बे हाबाफारिखौ मावफुंदों। जों मिथिगौ जे दंफां फांसेया बेसेबां मुल्य। फांसे दंफां माने सासे मानसिनि जिउ। बेनिखायनो बे बुहुमाव थानाय साफ्रोमबो सुबुङा मानसियानो दंफां गायनायखौ गायनांगौ। मानो होनब्ला जोंनि थांना थानायनि गासै बा जोंनि देहा मोदोम सोलेर गासैबो बे दंफांजोंनो रिलेटेडखा। जों बे मिथिंगा सम्पदखौ जों संरैखा खालामनांगौ। बे गासैबो सुबुं माहारिनि बिबान। बेखौनो जोङो सानो जे सनितपुर जिल्ला Ex-NDFB वेलफेयार एसोसिएशनजों लोगोसे जों थांखि NGO बे दिनैनि बे हाबाफारिखौ सेथि हिसाबै जों लादों। बेनि फैबाय थानाय समफोराव आरो बेनिख्रुइ साबसिन हामसिन जों हाबाफारि लानानै बे सानखौ फालिबाय थागोन। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। दिनैनि बड'लेण्ड बुब्लि रादाब नोंथांमोननिसिम आं गिबियावनो साबायखर बावग्रोबाय आरो लोगोसे जोंनि Ex-NDFB वेलफेयार एसोसिएशननि लोगोसे थांखि NGO जों सोद्रोमा बयबो थाफानाय लोगो नोंथांमोन। दिनैहाय जोङो बुहुमनां मोनसे दंफां फुलि गायनायनि बे थारिखआव बा अक्ट'आव जोङो फार्स्ट नैबे जोंनि थांखि NGOआ दंफां फुलि गायजेननायखौ हाबाफारिखौ लाजेनदों आरो जोङो लाबाय थागोन। बे हाबाफारिखौ बोसोरे दा जायगा जायगा जोङो दंफां फुलिखौ गायनायनि प्लानिंखौ जोंनि थांखि NGOआ गभर्नमेन्टजों बा फरेस्ट डिपार्टमेन्टजों जगाजग खालामनानै जों दंफां फुलिखौ गायनायनि हाबाफारिखौ लाबाय थागोन। आरो दिनै जोङो फार्स्ट नैबे कटन मिल LP स्कुल बर' मिडियाम ना मोननै बे मिक्स आसामिस मिडियाम आरो बर' मिडियाम बे मोनसे गुदि फरायसालियाव जोङो गायजेनबाय। आरो बिदिनो जोङो जायगा जायगा जोङो ME स्कुल हाइ स्कुल बिदिनो गुवार फोथारफ्राव नायनानै आरो नेसनेल हाइवेनि सेर सेरबो जोङो गायलांबाय थागोन। जों बिदिनो जितु प्राकृतिकनि बारहावानि सोदांनाय बेखौ जों खामानिखौ मावलांबाय थागोन। खारन दंफां फुलिखौ बयबो गायनानै मा बारहावानि सोमोन्दै बेखौ जों बयबो मानसि महरै जों बयबो मिथिखायो मानब जाथि हिसाबै। दा बेनिखायनो जोङो जोंनि गासैबो सुबुं माहारियानो प्राकृतिकजों लोब्बा थाफानानै आरो प्राकृतिकजों लोगोसेनो जोङो थानानै जों दैदेनलांबाय थानो गोनां जायो जिउनि दिङाखौ। दा बेनिखायनो जोङो फार्स्ट टाइम जोंनि नैबे थांखि NGOआ दिनैनि थारिखआव मुलुगनां दंफां गायनायनि बे थारिखआव जोङो फार्स्ट थांखि NGOआ गायजेनबाय आरो जों बोसोरैनो जों बेबायदि खामानिखौ जोङो आवगायलांबाय थागोन। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन।
बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयर पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360